रुफा गैया बेहा जेबो सनमानानो गैया जायहा रां रुफा दं बेहासो सनमान दं मिथिनानै लाखा बियो आंखौ बेबायदि इनाय खालामनाय नङा एसे गोलाव थाबाय रावबो बेखौ आजिखालि जेसेनो गोरों गोरा जालांदों एसेनो रांखावरि लुबैनाया बांसिनदोंसो आफाया एथ' बुरजा रांखौ बहानिफ्राय मोननानै हरबावनांगौ दे आंनि गोनांथियाव मदद होनो हायाब्ला मानोथो जिउआव बिदिनोसैलाय दाबो सिनायनो फोजोबस्रांनानै दं Hola.